खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सासे 16 बैसोनि लाइमोन देहरादुन बास स्टेन्डआव खोब गिस्रोमै जना दंमोन आरो बै जना थानायखौ सासे सिकिउरिटी गार्डआ खोब माने नोजोर होबाय दंमोन बे गथ'आ मा जामारदो आरो बियो खाथियाव थांनानै सोंहैयोबो जे नों मा जादो मानो बिदि जनानै दङ खनायाव आरो बिदि सोंनायाव बै गथ'आ जेबो बुङा गावनि जिफोरखौ थिक थाक खालामबाय थायो आरो गोबाव सम बै सिकिउरिटी गार्डआ माने बिखौ नोजोर होबाय थायो आरो नोजोर होनायनि उनाव बियो सानो जे नङा बिदि थाबाय थाबा जानाय नङा उनाव माबाफोर गेदेर आरो घटनाफोर जानो हानाय बिनि थाखायनो बियो चाइल्ड केयाराव माने बियो फन हरो आरो फन हरनाय लोगो लोगो बै जायगायाव पुलिसबो मोनफैयो आरो लोगोसे बै चाइल्ड केयारनि सानैसे मेम्बारबो मोनफैनानै बिखौ माने पुलिसफोराबो सोंनो नाजायो जे अबेनिफ्राय फैदो मा जादों नों मानो बेयाव दोङो बा अबेयाव थाङा होनदो नोंनि न'आ अबेयाव गोबां बिदि कुवेश्चन सोङो नाथाय बे गथ'आ गिस्रोम गिनानै आरो हौवा मानसिफोरखौ नुनाय लोगो लोगो बांसिन गिनानै बियो जेबोखौनो बुङा माने गावनाव गांसे बेग दंमोन बे बेगखौ हमख्रबनानै खनाखैजा जनानै थाबाय थानाय उनाव बे पुलिसफोरा मिथिबाय जे जोंखौ नुनानैनो बांसिन गिदो आरो बिनि उनाव बियो लेडिस खासे पुलिसखौ बिनि खाथियाव थिनहरो आरो थिनहरनानै माने मा जादों मा मादों बेखौ माने सोंख्ल'नो होयो सोंख्ल'नो होनायाव बै समावबो जेबो बियो खोन्थाया मात्र मोनसेल' बाथ्रा खोन्थायो जे आङो पान्जाबनि पाटियालायाव थांनांगौ आंहा बेयावनो न' बिदि बुंनायाव पुलिसा बुङो आच्छा नों जेबो सिन्था खालामनाङा नों जेबो गिनो गोनां गैया जों नोंखौ नोंनि न'सिम दोनहैगोन नों जेबो सिन्था खालामना आरो बिदि बुंनानै बिखौ पुलिस स्टेशनाव लाना फैयो आरो लाना फैनानै जि चाइल्ड केयार चाइल्ड स्पेसियलिस्ट दोङो बिसोरनि आखायाव बै गथ'खौ गथायनानै होयो जाहाथे बै गथ'आ मा जादों मा जायाखै गासै बाथ्राफोरखौ मिथिनो मोनो सानथाम बै गथ'आ गिनानै जेबोखौनो बुंनो हायासै आरो सानब्रै खालि बै पुलिसा हिनजावा आरोबाव बैनि खाथियाव थाङो आरो खाथियाव थांनानै बिखौ लासै माने गावनि देहा पातिया माबोरै दोङो ओंखाम जाबायना जायाखै बिदि सोंनानै लासै बिनि बाथ्राफोरखौ सोङो आरो सोंबाय थानायाव खोन्थायो जे ओरैबायदि डेन्जारास मोनसे घटना जायखौ खोनासंनानै नोंथांमोनाबो गोजांस्रिवलायगोन बै गथ'आ जादोंमोन माने दिल्लीयाव थायोमोन आरो दिल्लीनिफ्राय बिसा जि बिब' आरो बिगुमै बै बिगुमै लानि न'आव थायोमोन बियो गथ'आ आरो खालि मा जानाय मिथिया एसे नांलाय खमलाय जानानै बे बिगुमैजो बिब'जो बिखौ न'निफ्राय दिहुनना हरो आरो न'निफ्राय दिहुनना हरनायाव बिया माने मोनसेल' बाथ्रा गोसोआव दोङो जे पान्जाबनि पाटियाला होननाय थाइसे जायगायाव गावसानि न'खरनि सोरबा दोङो आरो बिनि थाखायनो बियो बै बास स्टेन्डआव थाङो आरो बास स्टेन्डआव थांनानै जनानै बेयाव माने सासे ड्राइभारनाव सोङो जे पान्जाबनि पाटियालायाव अबे बासआ थांगोन आरो बिदि बुंनायाव बै ड्राइभारा बुङो नों जेबो सिन्था खालामना आं नोंखौ लाना थांगोन नोङो बै गंसे बासाव थांनानै जहैथां आरो आं नोंखौ जेब्ला जायगा मोनफैगोन नोंखौ आङो बेयाव बोख्लायना होगोन नोङो भाराबो हरनाङा जोंनो बिदि बुंनायाव गथ'आ थांनानै बै बासाव गाखोनानै जना थाहैयो आरो जना थानानै बै बासा लासै सलायबाय आरो सलायनायाव जि जायगा बिसोरनि देहरादुनाव जेराव बै गथ'आ ओंखारना थादोंमोन बै जायगायाव मोनफैनायाव हरनि 10ता बाजा जायो हरनि 10ता बाजायाव जेब्ला बै जायगायाव मोनफैयो गासै मानसिफोराबो सासे ओंखारनानै ओंखारलांजोबो नाथाय बै गथ'आ बै बासावनो जनानै थायो आरो जनानै थानायाव बै ड्राइभारा थांनानै बे गथ'नि सिगाङाव बुंहैयो जे नों जेबो गिनाङा बिनिफ्राय आरो ससेल' गोजान नों जेराव ओंखारगोन होननाया नाथाय बिखौ गुबुन बासावसो थांनांगोन दसे उनाव बासा फैगासिनो दोङो नोङो सिन्था खालामना जोङो नोंखौ दिखांना हरगोन जोंनिनो सिना जाना गोजा बै ड्राइभारा आरो बिदि बुंनानै लासै बिनि मोदोमाव बै जे कन्डाक्टर आरो ड्राइभार सानैबो बिनि मोदोमाव आखाइ होनो हमो आरो लासै बिनि माने जिफोरखौ खुजुबनानै बिजों माने गाज्रि खामानि मावो आरो बिदिनो सानैबो बिदि गाज्रि खामानि मावबाय थानायाव बै गथ'आ जोबोद होख्रावो आरो होख्रावनायाव खाथियावनो थानाय गंसे बासाव सानै ड्राइभारा सेरेब लोंबाय दंमोन आरो बै सानै ड्राइभारा बेखौ खोनानानै बिसोरो
माने बै बाससिम थाङो जेराव दावराव जाबायदोंमोन आरो बै बास सायाव गाखोना नायबाथाय ड्राइभारजों कन्डाक्टरजों बेफोरबायदि खामानि मावबाय थानाय नुनानै बिसोरो बाधा होनो गारै बिसोर सानैबो बुङो जे जोंनोबो नांगौ आरो बिदि बुंनायाव सानैबो माने सिगांनि जि ड्राइभारजों कन्डाक्टरजों बुङो जे सिन्था गैया नोंसोरबो एन्जय खालाम आरो बिदि बुंनानै सानैबो हेगारना होयो आरो एबार बै सानैया थाङो आरो प्राय 3 घन्टा जालाङो 3 घन्टानि उनाव बै कन्डाक्टरा गावनि जे बासनि जे कालेक्शन फैसा बेखौ माने केसियारनो हैनो होननानै थाङो आरो हैनो होननानै थांनायाव केसियारा सोङो जे नोंनि बासआथ' 10 बाजियावनो मोनफैदो दालागै नों मानो फैसाखौ होफैयाखै मानो नोङो एफा गोबाव जादों आरो गोबाव बिदि गोबां कुइसन सोंनायनि उनाव बै माने कन्डाक्टरा बै केसियारनि सिगाङाव बुङो जे मा खालामनो ओरै थोरै बाथ्रा आरो नोंबो जुदि एन्जय खालामनो लुगैदोंबा फाय आंजों आरो बिदि बुंनायाव बै केसियाराबो गावनि जि फैसा रां हिसाब निकास गासैबो बेयावनो ज्राब दोननानै बै केसियाराबो बै कन्डाक्टरनि उन बै बासाव थाङो आरो थांनानै जेब्ला बै केसियारखौ नुयो ड्राइभार साथामा अलरेडि बिसोर बै गथ'जों बिदि गेलेगासिनो दंमोन आरो गेलेबाय थानायावनो जेब्ला बै केसियारखौ नुयो अब्ला बुङो जे केसियार बाबु नों फैग्रो सिगां जोङो उनाव एन्जय खालामगोन आरो बिदि बुंनानै साबबाबो पिकास रखम बै गथ'खौ सासेनि उनाव सासे बिदि माने गाज्रि खामानि मावो आरो मावनायनि उनाव बै गथ'आ बिदि खोन्थानो जोबोद होख्राव बै हस्पिटालाव गाबो पुलिसनि सिगाङाव आरो पुलिसा बिनि बाथ्राखौ बुजिनानै मोननानै बिखौ माने सान्त्वना होयो नोङो माने गाबनाङा जेबो दुखु खालामना जों दोङो नों जेबो सिन्था खालामना नोंखौ नोंनि जायगासिम दोनहैगोन सब थिग जाजोबगोन नों जेबो सिन्था खालामनो गोनां गैया आरो लोगो बिदि बुंनानै बिखौ माने बै माबानि बास स्टेन्डनि जि बास स्टेन्डआव बै गथ'आ जना दंमोन बै बास स्टेन्डनि सीसीटीवी केमेराफोरनि फुटेजफोरखौ खोन्थियो आरो खोन्थिनायाव बै गथ'आ सासे मानसि बेयाव सिनायनाय मोनो आरो लोगो पुलिसा थांनानै बै मानसिखौ हमनानै पुलिस स्टेशनाव लाना फैयो आरो बिखौ जेब्ला बुग्लिजोबनानै जेब्ला सोंख्ल'नायाव इयो फारसेनिफ्राय गासै बाथ्राखौ बुंजोबो आरो दा साबबाखौबो एरेस्ट खालामनाय जादों आरो पुलिसा जनायनाय मथै दा पुलिसा बुंदों जे बिसोरखौ खोब थाबैनो माने साजाखौ होनाय जागोन बिनि थाखाय जोङो सब माने रेडि खालामगासिनो दोङो आरो बेफोरबायदि केसा जोंनि इन्डियायाव माने गोबां जागासिनो दोङो नोंथांमोना मिथिगो आरो मब्लादि बेबायदि केसा थाबथागोन मब्ला माने खम जागोन बिनि माने कुनु दा सम्भबानो नङा रखम मोनलांबाय दोङो मानोना 2024 आव अलरेडि 32,000 बेफोरबायदि अफिसियेलि रेप केस जोंनि माने इन्डियायाव पुलिस स्टेशनाव FIR होनाय जादों जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।